खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थाबाय। दिनै मेट्रिक रिजाल्ट मोनदों आं जोबोद खुसि आरोखि माने जोंहाबो सासे फिसाजो दंमोन बियोबो होदोंमोन ओमफ्राय मोजांसिन रिजाल्ट खालामदों ओमफ्राय आंनि गोसोनिफ्राय बिनिसिम जोबोद जोबोद अननाय जासिहरबाय। मानो होनबा बयबो गाव गावनि फिसा जेखिया बयबो गाव गावनि न'खरनि मोजां रिजाल्ट खालामबा मोजां मोनो ओमफ्राय आंबो बेखायनो खुसियानो थानो हायासै नोंथांमोनजों शेयार खालामबाय। नोंथांमोनहाबो जानो हागौ मोजां रिजाल्ट खालामदों। ओमफ्राय जोंलाय माथो लुबैयो बिमाफ्रालाय बिफाफ्रालाय जोंनि फिसाया गोरों जाथों नाम खामायथों ओमफ्राय बर' हारिखौ जौगाहोथों। जोंनो नांगौ मोनसे गेरेमसा बर' हारि नङा होनबा। ओमफ्राय जायना जायाखै बिथांमोनाबो दुखु मोननो नाङा, जागोन मालाबा नाजानाय थानांगोन। मोजां फरायदो आरोबाव एबार जेसां मोनदों आरो नेक्स्टआव आरोबाव बांसिन मोनो। ओमफ्राय जोंहालाय मा बोरायबाय बुरैबाय ना होमबा। नोंथांमोननि सायाव जोंहा मोनसे आसा दङ, नोंथांमोना जोंनि बिखा बिख्लो जिउ नङा होमबा। बेखायनो मोजाङै फरायदो आरोबाव साबसिन रिजाल्ट खालामदो। ओमफ्राय मोजां रिजाल्ट खालामबाथ' बिमानावबो एसे थाङो नम्बरा, मानो होनबा बिमायासो फरायदो मामि बाबा होनबाय थायो। माने जोंबो मालाबा सानसे फरायदोंमोन बिदिनो, मालाबा बादोंमोन मालाबा फरायदोंमोन। ओमफ्राय होमबाबो बिमा बिफानि सोरनिबा थुलुंगा होनायाव नाजानाय थानायाव एसे रोंबाय आरो बुरजा नङा। ओमफ्राय दा नोंथांमोनहा नोंस्रा जोंनि फिसाफ्रा जोंनिफ्राय साबसिन जानांगौ नङा होमबा। ओमफ्राय दा बिदिनो जोंना बर'फ्रा दासो मोजां जाबोगासिनो, माने बोसोरफ्रोमबो साबसिन रिजाल्ट मोनबोगासिनो आरोखि। ओमफ्रायथ' थेंकिउ, बिदिनो नाजाबाय था सनाफोर लोक्षिफोर, बिमा बिफानि बिख्लो जिउ, किडनि मेगन नङा होमबा, गोसो दिल। जों बेखौनो आसा खालामो नोंसोरो बिदिनो अरायबो फरायबाय था, नाम खामाय, बर'फोरखौ जौगाहोनायाव मदद हो। आरो जों देहायानो गाज्रि आंना दाख्लैयो बिदिनो गोजानाव थांनानै साहा मस्ला माने बिराद हाइजें होदोंमोन, साहायालाय गोथावथारमोन बेखौ लोंबाय। ओमफ्राय मोनायाव बोराया चिकेन चिलि लाबोबाय बेखौ जाबाय आरो बेदर गोथांबो लाबोदोंमोन आरो बेखौबो अखानायै संबाय, सानथाम लागाथार जाबाय। ओमफ्राय आंनि देहाया बिदि जादोंबा मा, ओमफ्राय लेट्रिन आंखौ बाहेरानि एसे एनै जाबाथाय गाज्रि थारमाने थाब गाज्रि जाथारा आंनि देहाया। ओमफ्राय माने आं दा आलु बाथोनजों जागासिनो आरो डक्टरा बुंबाय थावनि बुस्थु मस्ला बुस्थु दा जाथ'। ओमफ्राय आं दा बेखायनो आलु रुनानै जागासिनो। नोंथांमोनाबो आलु रुनानै जानांगोनबो, बुरजा दाजाखा, खेबसेनो बुरजा दाजाखा। आरो दाथ' गरम बोथोर जाबाय, बेखायनो मोजाङै था मोजाङै जा। ओमफ्राय नायदो हारसिं मानसि खामानियाथ' ओरै होनगासिनो, आंखौबो मावफैदो हारसिं मानसि। फुङाव गथ'खौ हगार हरबाय होमबाबोथ' संनांगोन, बोरायनो हायाबाबो संबाय। अलरेडि सासे गथ'आनो दंखायो जाय दुस्तराम। ओमफ्राय बिनि थाखायनो उन्दुबाबो उन्दुनोनो मोनखाया, दसेनो मामि दसेनो माबा, दसेनो बैखौ नांगौ, दसेनो दै, दसेनो खिनो हासुनो, बिदि जाबाय थायो। ओमफ्राय माने दिगदार जाथारो आरो बिमाफ्रा देहा गाज्रि जाबा। ओमफ्राय दा नै दं बिदिनो मुलि सोलिगासिनो, बारा मोजां मोनाखै देहाखौ। होमबाबो खुसि नोंथांमोनजों एसे रायज्लायसाबबाय। नोंथांमोनहाबो मोजां रिजाल्ट मोननानै मोजां मोनदों जानांगौ। ओमफ्राय गाज्रि मोननो नाङा जायहा जायाखै, नेक्स्टआव जागोन, दुखु मोननो नाङा। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंकिउ फर वाचिं।